नै बेसोरा बे गथ' सानैयाव थाव बाथाव आंनिनो बिजावजालिनि फिसाजो सानैबो बिमाया गारनानै खारबाय आरोना गुबुन हौवा लाहैबाय। नोंथांमोन माने ओरैबायदि दुखु जायो मानो होनोब्ला जाय गावनि हौवाखौ गावनि बिसिफोरा हिनजावफ्रा गावनि हौवाखौनो गारनानै खारो दा अनेकथा सोलिगासिनो। स' हेल' गाइस, नोंथांमोनखौ गोदान मोनसे आपडेट भिडिअ बयखौबो बरायनाय थालायबाय गाइस। मानो होनोबा दा मोनसे गोदान आपडेट लाना फैलायबाय आरोना गाइस। भिडिअखौ फुल नायदो आरोना, फुल नायबासो मिथिनानै मोनगोन आरोना माने मा जादों, मानि थाखाय बेफोरबायदि जादों, फुल नायबासो मिथिगोन आरोना गाइस। बे भिडिअआ मा भिडिअ माने टाइटेल आरो थाम्बनेल आरो इन्ट्र' नायनानै मिथिखाबाय आरोना गाइस। नायनानै लादो आरोना नोंबो माने फेसबुक बा इउटुबाव नुबायबो जानो हागौ आरोना। सोरबाफोर जुदि नुवाखैबा आंनि बे इउटुब चेनेलनि गेजेरजों नुलांसिन आरोना गाइस। बेफोरबायदि हिन्जावनो माने सासे हौवाया थोआ ना मा जाखो गाइस? मानो होनबा बेफोरबायदि गथ' थाखानायानो माने माबोरै बेफोरबायदि गारनानै थांनो हाखो ना मा होनो गाइस? माने फिसाइ थाखानायानो माने माबोरै गारनानै थांनो हाखो बियो? गोदान हौवाजों खारदों आरोना माने बिनिनो ससे क्लिप लाना फैदों आरोना गाइस। बे भिडिअखौ नायना लाग्रो आरोना गाइस। नै नोंथांमोन माने ओरैबायदि दुखु जायो मानो होनोब्ला जाय गावनि हौवाखौ गावनि बिसिफोरा हिनजावफ्रा गावनि हौवाखौनो गारनानै खारो दा अनेकथा सोलिगासिनो, गारनानै खारलागासिनो। ओंखायनो दा आं नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों, ओरैबायदि दा आंनिनो लोगो, आंनि गामिनिनो माने ओरैबायदि दुखु जादों, माने बिराद दुखु जागासिनो। नोंथांमोननो भिडिअखौ खोन्थानो नागिरदों आरोना माबायदि दुखु जागासिनो मानसिया। माने नोंथांमोननो भिडिअखौ क्लिपखौ आं खोन्थानो नागिरबाय आरोना। नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायबानो जाबाय। बिथाङा ओरैबायदि दुखुआव दङ, माने नोंसोरो नायबानो जाबाय ना। दा नोंथांमोननो खोन्थानोसै, नायबानो जाबाय आरो मोजाङैनो जोबजासिम नायबानो जाबाय। ओरैबायदि माने दुखुआव दं आरोना मानसिया। ओमफ्राय नोंखौ थगायनो थांनाया खै बोसोर जाखो गारना खारनाया? आजि 6 मासल' जादों। 6 मासल'? आजि 6 मासल' जादों। बेबायदि थगायनानै आंखौ आंखौ हरग्रा मानसि गैयालै न'आवबो। आं लिरनो होगोन डाइरेक्ट रोखा आङो लिरना होगोन आं रोखा नों मोनसे हरग्रा मोनोब्ला आंनि जिउखौ दानो होगोन आं बायदि मोनोब्ला गारनायजों थाखाय आं बायदि अरायसो मोनोब्ला आं खोन्थागोन लोगो आंनो सुइसाइड जागोन आंनि मोजां मोनब्ला आं दानो आं फोरानगोन फिसाजोआ खै बोसोर जाखोमोन? फिसाजोआ खै बोसोर जाखोमोन? 5.5 बोसोरसो जाबाय खोमालै। 5.5 बोसोर जाबाय। 6 बोसोरावनो हमदो। ओमफ्राय हिनजावा लानानै थांबाय बेखौ? हा? लांबाय। हिनजाव लानानै थांबाय आरोना? आं नुनाय बायदिया नंगौ। आंनि अखायावनो जादों माने। बिराद अनोमोन नोङो, अननायनि थाखायनो जाबाय आरो जेनेबा बिदि आरोना। आंनि अननायाव अनाबा जाया माने हिनजावा माने हिनजावफोरबायदि सानहरो लोंनानै थानायनि गेलेबावोलै आं नुयो नामा? जोंनियाबो फैसा नुयो नामा? स' भिडिअखौ नायनानैथ' नुखाबाय जानो हागौ आरोना माने हौवाया माने दुखुजों माने दा माबायदि गाबबाय दं आरो मा बुंदों नुखाजोब्बाय आरोना गाइस। बिनिखायनो माने जेसेबांखिनि माने इउटुब, फेसबुक बेफोराव माने जेसेबांखिनि बेफोरबायदि जानाङा होननानै माने भिडिअ आपल'ड होयो माने बेफोरबायदिसो बांसिनसो माने जानानै देखायो आरोना जोंनि बर'फोराबो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसैमोन आरोना गाइस। माने दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन गाइस।
जुदि गोदान गोदान आपडेट मोननो थाखाय आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालायना ला ना गाइस नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन आरो ना गाइस बाय बाय